आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गासैबो स्पष्ट बुजिलांगोन। हाथियार हमग्राया हारिखौ अनो ना आबसुआ हारिखौ अनो? बुहुमावनो लेखा गोरोंखौ बयबो गनायो, लेखा गोरोंखौ बयनिफ्राय गोरोंसिन होननानै बयबो सिनायो। हाथियार हमग्रा मानसिखौ रागा खरा जाहाथा खामानि मावग्रा होननानै बयबो सिनायो। नाथाय बर' समाजनि गेजेराव लेखा गोरोङा हारिखौ फाननानै, हारिखौ नेवसिनानै, गावनि आंगो लोगोफोरखौ नेवसिनानै बावगोमानाय। जायफोर हाथियार हमग्रा मानसिखौ रागा खरा जाहाथा खामानि मावग्रा होननानै गनायो, नाथाय बर' समाजनि गेजेराव हाथियार हमग्रा बायदि हारि अनखावरि जों नुवाखै। हाग्रामा महिलारि सारा हारिनि गेजेराव हारि अनखावरि होननानै सिनायथि मोननाय मानसि। दिनै प्रमद बर'नि गोसोआ माब्रै आरो हाग्रामा महिलारिनि गोसोआ माब्रै, लेखा गोरोंनि सान्थौआ माब्रै आरो हाथियार हमग्रानि गोसोआ माब्रै बर' समाजनि गेजेराव रोखा जाबाय। भिडिअनि सावगारियाव नायनानै सिनायखाबाय जानो हागौ। साथाम गेदेरमा दैदेनगिरिफ्रा साननै सानथामनि उनाव जोबथेसालियाव थानाय एक्स-एनडिपिफोरनो फिथाइ सामथाइ हैगोन। सावगारियाव नायनानै सिनायखाबाय जानो हागौ डक्टर गाम्बारु सार आरो लोगोसे डक्टर बाबु बर', गबिन्द चन्द्र बर' आदा साननैसोनि उनाव फिथाइ सामथाइ हैगोन। जेरैबायदि बर' हारिया बोसोरसेयाव आमथिसुवा होननायखौ फिथाइ सामथाइ जानानै साननै सानथामखौ फालियो। थाइजौ खाजि, आनारस खाजि, खान्थाल बेबायदि फिथाइ सामथाइ जानानै बर'फ्रा गाजा गोमजा फालियो। बेबायदि समाव जोंनि बर' हारिनि बिर जोहोलावफोरखौ जायफोर जोबथेसालियाव दिनैसिमबो दं, भुटानावनो होन, क'क्राझारनि जेलावनो होन, गुवाहाटीनि जेलावनो होन, गवालपारानि जेलावनो होन, एक्स-एनडिपिफ्रा दिनैसिमबो दं। बेबायदि समाव सोरबा MCLA, सोरबा MLA, सोरबा मिनिस्टारा, सोरबा थिखादारफ्रा, सोरबा साख्रियालफ्रा जोहोलावफोरनो फिथाइ सामथाइ बायनानै बोथोरनि जानाय लोंनायखौ हैनो होननानै रावबो गोसोखाङा। नाथाय दिनैनि समाव बर'नि मिनिस्टारफ्रा सोरनि बेकग्राउन्डआव मिनिस्टार जादों, जायफोर बर'नि MLAफ्रा सोरनि बेकग्राउन्डआव MLA जादों, जायफोर MCLAफोर सोरनि बेकग्राउन्डआव MCLA जादों, जायफोर बर' थिखादारफोर सोरनि थाखाय बर' थिखादार जानो हादों, सोरनि थाखाय मोजां मोजां साख्रि बाख्रि लानानै थानो हादों। आरो दिनैनि समाव बेबायदि जुदि नाम बुंलायोबा, साख्रि मावनाय, थिखा मावनाय, MLA, मिनिस्टार, MCLA बेबायदि बुंलायोबा गाज्रि मोननो हागौ। नाथाय सोरनि बेकग्राउन्डआव बेबायदि गादियाव थानो हाखो? दिनै MCLAनि दरमाखौ नायोबा लाख, सोरबा MLA नि दरमाखौ नायोबा लाखनि गोजौआव, सोरबा मिनिस्टारनि दरमाखौ नायोबा लाखनि गोजौआव, सोरबा थिखादारफोरनि माखासे थाखा फैसा हाबनायखौ नायोबा लाख लाख थाखा एकाउन्टआव हाबनायखौ नुयो। जायफोर मोजां मोजां साख्रियालफोरखौ दिनैनि समाव नायोबा 60-70 हाजारनि गोजौआव दरमा मोनो। अब्ला जेरै आमथिसुवाखौ बर'फ्रा गाजा गोमजा फिथाइ सामथाइ जानानै फालियो, बेबायदि समाव जोंनि बिर जोहोलावफोरनो 2000-3000नि फिथाइ सामथाइ बायनानै हैनो हायाब्ला बेसेबां लाजिथाव। जायफोर जोहोलावफोरनि थाखाय दिनै सोरबा मिनिस्टार जाबाय, सोरबा MLA जाबाय, सोरबा MCLA जाबाय, सोरबा थिखादार जाबाय, मोजां मोजां साख्रियाल जानो हाबाय, जोहोलावफोरनि थाखाय दिनैनि समाव मोजाङै जुदि बिजिरनानै नायोबा, फोरमायोबा जोंनि बर' समाजनि गेजेराव लेखा गोरोंखौ
गोरोंसिन होननानै बा बुहुमावनो लेखा गोरोंखौ बयनिफ्राय गोरोंसिन साननो हनो गोरोंसिन होननानै गनायो। हाथियार हमग्रा मानसिखौ अबं रागा खरा होननानै बयबो सिनायो। नाथाय दिनै बर' समाजनि गेजेराव मोजाङै जुदि मोननै बाहागोआव रानोबा, लेखा गोरोंजों आरो हाथियार हमग्राजों जुदि मोननै बाहागोआव रानोबा, सोर हारिखौ अनो, सोर हारिखौ अनसायो, दिनै बेबायदिखौ जुदि बर' हारिनि गेजेराव जुदि फोरमायोबा दुखु मोननो हागौ। लेखा गोरों होननानै बुङो हारिनि खैफोद आफोद, हारिनि दुखु दाहाखौ बावगोमायो। जायफोर दिनै हाथियार हमनानै रागा खरा जाहाथा खामानि मावग्रा अबं होननानै दिनै बुहुमाव सिनायो, अब्ला दिनै बर' समाजनि गेजेराव दिनै गुबुन हारिखौ बुङालासिनो दिनै बर'नि माखासे खुंथायखौ खुंबोनाय हाग्रामा महिलारिनि गोसोआ माब्रैमोन आरो प्रमद बर'नि गोसोआ माब्रै एसे बिजिरनानै नायदो। प्रमद बर'नि गोसोआ लेखा गोरोंनि गोसोआ माब्रै? नाथाय मोनफ्रोमबो हारि माहारिया बुहुमाव लेखा गोरोंखौ बयनिफ्राय गोरोंसिन, बयनिफ्राय साननो गोरोंसिन, बयनिफ्राय माखासे साननो हानाय गासैबो मानसिनि आखुआ लेखा गोरोंनाव थायो होननानै बयबो गनायो। नाथाय हाथियार हमग्रा मानसिखौ अबं रागा खरा होननानै बयबो गनायो। नाथाय बर' हारिनि गेजेराव दिनै हाथियार हमग्रा बायदि बुजिना मानसि, हाथियार हमनानै हारिखौ अननाय, हाथियार हमग्रा मानसिया हारिनि दुखु दाहाखौ अनसायबोदोंमोन। नाथाय दिनैनि समाव लेखा गोरोङा दिनै हारिखौ फाननानै जाहां जाहां, हारिनि सोबख' जानायखौ दिनै बावगोमानाय, गावनि लोगोफोरखौ बावगोमानाय दिनै लेखा गोरोंनि आखुआ बेबायदि नामा? लेखा गोरोंफोरनि माखासे मेलेमखौ बुहुमाव बयबो गनायो। हारि अनखावरि होननानै बुङोबा हाथियार हमग्राखौसो जों दिनै हारि अनखावरि होननानै जों दिनै सिनायनो हायो। हाग्रामा महिलारिया बेसेबांबा सम हाथियार हमनानै दावहा नांबोदोंमोन। नाथाय हारिनि अलखदाव, हारिनि गेजेराव हारिखौ अनग्राया हाग्रामा महिलारि सार बायदि अनखावरि मानसि नागिरनानै मोनगोन नामा? लेखा गोरोंखौ बयनिफ्राय गोरों गोरा होननानै गनायो। नाथाय दिनै प्रमद बर'आ बयनिफ्राय थार्ड क्लास जों दिनै नुगासिनो। हारिखौ फानां फानां, हारिखौ सोबख'नानै जाहां जाहां, हारिनि गेजेराव दिनै जायफोर जोहोलावफोरनि बेराम सेरामखौ दिनै सिनाय रोङै, हारिनि थाखाय दिनै सिनायनो रोङै, जाय दिनै आबसुनि सोमावसारनायाव बर' हारिया थांनानै दं, बिलटिनि सोमावसारनायनि गेजेरजों हारिया थांनानै दं, एक्सएनडिपिनि सोमावसारनायनि गेजेरजों हारिया थांनानै दं। दिनै प्रमद बर'आ बेफोरखौ हारिनि गेजेराव दिनै बावगोमा होनाया प्रमद बर'नि गोसोआ बयनिफ्राय गाज्रिसिन गोसोखौ जों दिनै रोखा रोखा नुगासिनो।